हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय थाखो 9 हायार सेकेन्डारि सेथि बोसोर आरो TDC गिबि बोसोरनि फरायसा बिथांमोननि थाखाय ओंखारनानै फैबाय जोबोरै गोजोनथाव खौरां। रायजोनि गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होबाय बे मोजां खौरांखौ। फैगौ गिबि अक्ट'बरनिफ्राय खुलिनाय जागोन थाखो 9, 11, 13 नि थाखो थामहिनबा क्लास 9 हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो TDC फार्स्ट सेमिस्टार, नाथाय माखासे नेमखान्थिखौ मानिनानैसो। स' बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो गासैखौबो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। रायजोआव थासारिया लासै समानथियाव फैनायखौ नुनो मोन्दों। कभिडनि साग्लोबनायनि बिबाङा खमायनायनि लोगो माखासे हेंथाफ्राबो खमायनो लादों। बेखायनो सम बायदियै थासारिया गोजोन महर लादों आरो मोनसेनि उनाव मोनसे खुलिनो हानाय लामायाव फैदों। थांनाय 20 सेप्तेम्बर खालारनिफ्राय थाखो 10 नि थाखोखौ जागायनाय जादोंमोन। बेबायदिनो हायार सेकेन्डारिनि नैथि बोसोरनि थाखोखौ आरो TDCनि जोबथा बोसोर थामहिनबा 5th सेमिस्टारनि थाखो। बेबायदिनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे खोथाखौ फोसावनानै होबाय दि थासारिया गाहामैनो थायोब्ला फैगौ गिबि अक्ट'बर खालारनिफ्राय जागायनाय जागोन थाखो 9 नि थाखो हायार सेकेन्डारि गिबि बोसोर आरो TDCनि गिबि बोसोर थामहिनबा फार्स्ट सेमिस्टारनि थाखो। दासिम रायजोआव थाखो 10 नि थाखोखौ जागायनायनि सिगां थाखो खथानि सोरगिदिं थासारिखौ साखोन-सिखोन खालामनायजों लोगोसे सेनिटाइजार खालामनाय जादोंमोन। बेबायदिनो गोदान SOP थियारि खालामनाय जादोंमोन। नाथाय दा थाखो 9 हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो TDC फार्स्ट इयारनि बे थाखो जागायनायाव रायजो सरकारा बबे बिथिंनि सायाव नोजोर लाखियो बेखौ समाजसो मिन्थियो। बेनि अनगाबो गिबि मन्थ्रि बिथाङा रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों दि जाहाथे रायजोआव सिगांनि बायदिनो गोजोन थासारि थाबैनो फैफिनो, बेनि थाखाय साफ्रोमबो भेक्सिनखौ लानो थाखाय खावलायदों।